मोनसे लक्ष्य जिसु ख्रिस्टनि थाखाय बेनि थाखायनो फैखादों बियो बेनिफ्राय बारग'नो बेनिफ्राय खारग'नो जिसु ख्रिस्टआ फैयाखैमोन नाथाय क्रुसाव मानसिनि लागै गोथार बलि बादि जानो थाखायनो बियो फैखादोंमोन बेनिखाय दिनै जिसु ख्रिस्टआ क्रुसखौ लानानै बानलांनानै गावनि जि जोबथा जे लक्ष्य जि डेस्टिनि बे डेस्टिनि फारसे बियो थांगासिनो दङ थारमाने मानो फैदों बेखौ मावफुंसारनो आरो बेनि उनाव लास्टआव जों जिसुनि बुंनायखौ खोनायो मा होननानै दह गासैबो जाफुंजोब्बाय आं मानो फैदोंमोन बेखौ आं मावफुंजोब्बाय बेबायदि होननानै जिसु ख्रिस्टआ इट इज फिनिश्ड इंराजियावब्ला आं मावफुंजोब्बाय आं मानो फैदोंमोन संसाराव मा मावनो फैदोंमोन मा लक्ष्यजों संसाराव फैदोंमोन बेखौ आं मावफुंजोब्बाय जिसु ख्रिस्टआ बेखौ बुंदोंमोन दा बेखौनो खालामनो जिसु ख्रिस्टआ फैदोंमोनखाय जिसु ख्रिस्टनि लागै बे देरहानायसो जोंनि लागै जों मानसि हिसाबै बे आइजोफोरा सानदों इसेबां बुग्लिजादों इसेबां इनाय अयथासार खालामजादों मा गाज्रि मावदोंमोन बियो सोरनि मा बेरेखा मावदोंमोन बियो मोजांखौसो फोरोंदोंमोन गोबां मानसिफोरखौ अनदोंमोन सहाय खालामदोंमोन सोखादोंमोन जों मानसिनिफ्रायब्ला बे आइजोफोरनि फारसेथिंनिफ्रायब्ला बे नोजोरजों नायदों नाथाय जिसु ख्रिस्टनि फारसेथिंनिफ्रायब्ला नङा आं दिनै बुग्लिजादोंबा बे बुग्लिनायनि गेजेरजों मानसिनि पाप सोखानायनि थाखायसो मानसिफोरा जे पापनिफ्राय बासायजायो बेनि थाखायसो आं बुग्लिजादों आंनि बुग्लिजानायाव जेसाया नाबिया बुंनाय बायदि बिनि रगफोरजों जोंनि पापफोरा सोखाजाबाय सुस्रा जाबाय जिसु ख्रिस्टनि बुग्लिजानायाव जिसु ख्रिस्टनि सैनांनायाव पृथिबीनि गासै मानसिफोरनि पापनि निमाहा बेनिखाय आंनि बे दुखु खस्थ'आ गाबथावना मोनसे कारन नङा आं जि सैनो गोनां जादों बे सैनो गोनां जानाया रावनिबो थाखाय दुखु खालामथावना मोनसे कारन नङा कारन बिनि थाखायनो फैखानाय बे देरहानायसो आंनि लागै आरो आंनि लागैल' नङा जेब्ला आं बेयाव सहैयो बे गासैखौबो आं मावफुङो बेयो पृथिबीनि गासै मानसिफोरनि लागै मा जागोन गेदेर मोनसे रंजानायनि बाथ्रा जागोन आरो जोङो फिलिपियाव जों नुनो मोनो इसोरा जिसु ख्रिस्टनि बे गुरै जानायखौ मान होनानै बिफा इसोरा बेखौ बयनिख्रुइबो गोजौसिनथार सिंहासनाव फज'बाय होननानै बुंदों आरो जिसु ख्रिस्टआ क्रुसाव थैनायसिमबो बियो गावखौ गुरै खालामबाय होनना बुंदों क्रुसाव थैनायसिमबो क्रुसाव थैनो गोनां जानायसिमबो बियो गावखौ उन्दै खालामनो हाबाय बेखौबो गुरै जानानै ग्रहण खालामनो हाबाय थारमाने क्रुसाव थैनाया बियो जों दिनै बे समाव माबोरैहाय बुजिहरगोन एसे जों बुजिनो गोब्राब मोननो हागौ जोंनि समनिफ्राय क्रुसाव जिसु ख्रिस्टनि थैनांनायनि बाथ्राखौ खिन्थु बै समाव क्रुसाव थैनाया माने बेयो बयनिख्रुइबो दुखुनांथावनासिन लाजिथावनासिन मोनसे थैनायनि मोनसे फर्म बेयो रावबो मोजां मानसिया बेबायदि स्टार्ट जाया रावबो मोजां मानसिया बेबायदि दुखु खस्थ' होनानै क्रुसाव बेबायदि आलाय जाया जायहा आरोबाव संसाराव थांनानै थानो जयग नंलिया समायथारा बियो थांनानै थानो जायहा बयनिख्रुइबो गाज्रिसिन बेबायदि मानसिफोरखौसो रमान गभर्नमेन्टआ मा खालामोमोन केपिटेल पानिशमेन्ट हिसाबै हादोरारि मोनसे पानिशमेन्ट हिसाबै मानसिफोरखौ बेबायदिहै साजा होयोमोन लाजिथाव दुखुनांथाव बेखौबो बियो ग्रहण खालामनानै लाबाय नाथाय बेनि गेजेरजों मा बिफा इसोरा बेखौ गेदेर सनमान खालामबाय आरो बयनिख्रुइबो जौसिनथार मासियाव जिसु ख्रिस्टआ गाव जेब्ला क्रुसखौ बानलांबाय थादों बुग्लिजादों बेखौ बियो नुहुरखाबाय थादोंमोन गावनि थैनायनि गेजेरजों हाजार हाजार लाख लाख पृथिबीनि मानसिफोरा जे बासायजागोन बे मोनसे बेनिखाय जिसु ख्रिस्टनि बे थैनायाव जिसु ख्रिस्टनि बे बुग्लिजानायाव मानसिनि मोजाङा दंमोनखाय गाबनो गोनां गैया आइजोफोरखौ बुंदोंमोन गाबनो गोनां गैया सेकेन्ड खोथा बेखौ खालामखांनायनि उनाव बेखौ मावखांनायनि उनाव बिफा इसोरा बेनो जे सन्मानखौ होगोन
बे सनमानखौबो जिसु ख्रिस्ट'आ मोनथिखागौमोन गासैनिबो जौसिनथार मासियाव गावनि फिसाज्लाखौ दैखांनानै जे सनमान होगोन बेनिखाय बेखौ खालामखांनायनि उनाव बे गासै सैनांगौखौ सैखांनायनि उनाव बियो जे दङ बेखौ जिसु ख्रिस्ट'आ नुहुरखादोंमोन बेनिखाय आंनि बे दुखु खस्थ' आंनि बे सैनांनाय आंनि बे क्रुसाव थैनांनाया गाबनो गोनां मोनसे कारन नङा गाबगोनब्ला नैबेनि थाखायसो गाब दानियाबा गाबनाङा गाब एखे समावनो गाबनाङा होननानैबो बुंदों आरो गाब होननानै बुंदों बिनि बिसोरनि गाबनायनि जि मोनसे कारन बे कारनखौ सोलायनानै होदों बुंदों बिनि उनाव गाब आंनि थाखायबा गाबनाङा नोंस्रा गाबनो गोनां दङ मोनसेया जाबाय गाव गावनि थाखाय आरो मोनसेया जाबाय गावनि फिसाफोरनि थाखाय दा मानो गावनि थाखाय आरो गावनि फिसाफोरनि थाखाय